So logoफोर जों नै मास बादाव फैलायबाय आरोना दिनै आरो बेक टु बेक नै जोंना बिथांमोना ओरैबायदि मास बादावबो नै मानसिफ्रा सानख'लायनो हायि दंलै आयु हाबाब मैया दिकेजुलि जाना फैलायबाय आरो दिनै मास बादाव लंएट फैलायबाय आरोना ओरैबायदि मानसि आयु मास बादावबो सयथिबो वाव लोगोफोर oh nih chicken porno betul ala-ala deh lấy chồng miếng hoặc chồng này nè cái em sai này nè cái nâng thơm nè tokan jolabi tokan so logoफोर नै बिसोर साथामा मा होनो आन्द्रानिफ्राय फैदों नै बिथाङासो आन्द्रानिफ्राय फैदों मा होनो बिसोर साथामनि गेजेराव सोर सासेखौ साबसिन मोजां नोंथांनो कमेन्टआव खोन्थाहरलायदो आरो Halo guys Snaiba deh nama Here dia Berbayi Khanai gusung lanek mana tip khania ini udah Sena nebe mabiasa Khanai hidu ya siarna Goda oh apa gibia Ombrai libur ayah roh lasui Ombrai ngone goda nih ombrai suruh kalau mana nane bisa kata orang garis bintang luar enam ombrai Altres na Oh ada asana besibang bisa goda ikut sungguhan sukan sendiri oh madai asana besibang asana besibang madai oh ada asana besibang madai besibang tama besibang 500 টাকা জোড়া 500 টাকা নো জোড়া Ruko 1 second Hello So logoफोर नै दुर्गा फुजा ओरैबायदि मानसि जाबाय आरोना टिकेट Diनिफ्राय नोंथांखौ नै बरिया लागाव सिंनिफ्राय मोसानाया बरिया बायदिया ओरैजाय दख'ना मोनगोन वाव बरिया लाइटआव नै सिंगार गाखोग्रा लोगोफोर ओरैजाय फिल्म देखायगासिनो आरो थैसाम पार्ट 2 देखायगासिनो आरो गाइस नै थैसाम
kacau nih guys, wow. So logoफोर दायो आङो दिकेजुलियाव दंफैयो आरोना. So logoफोर नाय दंफैयो आरोना. फानलु दं आरोना. मेगजेन सिलाय फानदों आरो अनेक फुथुला बायदिसिनाफोर टयस. ओरैहाय ओरैजाय दावदै खेलाबो होदों आरोना लोगोफोर. सिंगार गाखोग्रा दिनै बिराद मोजांखा लोगोफोर. सोर सोर फैनो गोसो दिकेजुलियाव फैदो आरो नायफैदो आरोना लोगोफोर. प्लाम्पलिंजों खालामनायजों बिराद बरियाखा नै. वाव. मानसि हांबाय नै लोगोफोर. टाइमबो जाबायना मोनाबायबो एसे बरिया. दानि उरै थुंगाबोनाया हेलौ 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 लोगोफोर हेलौ लोगोफोर. जोंहा फुजा जाखांबाय नै दायो लथं फथं जालाजोब्बाय नै जोबलाजोब्बाय. ओमफ्राय बाजै हटेल दं नै. बाजै हटेला बेवहाय मा संदों हनै बे बाजै हटेल आरोना गाइस. ओमफ्राय जोब्बाय टाइमबो जाबाय नालाय नै फुंनि 4टासो मोनलायलांसिगोन. टाइमाबो जोबै सफैलाय लांबाय नै. ओमफ्राय मालाय जुथुम जोब्बाय आरो ओइसिना खेल दंमोन खेलाबो खथम गाइस जोब्बाय. ओमफ्राय जोंहा नैबे बाजै माने दिकेजुलि बाटासिफोर माने बाजै हटेल इउटुब चेनेलाव खनसे मा होनो ओइ सरि बावदों आइसि माबा बाजै हटेलावसो होफ्लांदों माबा बाजै इउटुब चेनेलसो होफ्लांदों माबासो आंनि बे मा होनो बिस्टि ब्लग इउटुब चेनेल खेबसे बयखौबो बरायहरनाय थाबाय. स' लोगोफोर जोङो मा होनो दुर्गा फुजा जानानै जोबोद मेगनफ्रा बुथे जाला जोब्बाय एबा उन्दुनो ओंखारनायजों जाला आरोना लोगोफोर. ओमफ्राय नै बेनो आरोना. ओमफ्राय बेबो जाग्रा लोंग्रामोन. ओमफ्राय नै